खुलुमबाय आं दिनै दंफैयो जोंहा जेकब सारनि न'आव जेकब सारा लिंबोदों आरो गतिके आङो बेहाय मोनसे खोथा आंनाव गोसोआव फैदों थारमाने बै खोथाखौ थारमाने आं मबाइलबो लाना नायबाय मबाइलबो लाना नायनाय लोगो लोगो दाखालि जे माने जोंहा हाग्रामा सारा बिटिआर एकर्डनि जितु जोनोम सान बे एकर्ड जानाय जोनोम सानखौ बे हाग्रामा सारा फालिदों बै फालिनायाव बे खायसे इउपिपिएलनि आइटि सेलफ्रा बखिदों बा बुंदों जे दासोलाय मानो हाग्रामाया जोनोम सान फालिदों आगोलावलाय मानो सापर्ट खालामदिया इउपिपिएल जितु बे बिटिआर एकर्डखौ दिनैसो मानो फालिनो ओंखारदों दा बेफोरबायदि खोथा सोंलु ओंखारदों आरो दा आं बे सोंलुआवनो आं बुंनो सानदों जे बिथांमोनखौ आङो आंनि सान्थौजों मोनदांनानै दा बेहाय आं बेखौसो नुहुरदों जेनेबा जेराव जों सानना नायोब्ला जिहेतु बिटिसि एकर्डनिफ्राय हाग्रामा सारा खामानि मावबोबाय खामानि मावनायाव हाग्रामा सारा जथेस्थ बिटिसिआव अबदान दङ हाग्रामा सारा बहुद खामानि मावदों आरो बेहाय नै दा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि सरकार दंमोन बे इउपिपिएल सरकाराव थानाय समाव जे दिनैहाय जोङो नुबाय जे गरिब गुन्द्रानि खायसे आसनिफोरखौ इउपिपिएलनि जितु नेताफ्रा बा लिडारफ्रा बै आसनिफोरखौ जोङो रायजोनि आखायाव फैनायखौ जों नुवाखै जों नुदों मात्र सासे सानै न'खराव अरुण'दय आसनि मोननाय दा बेयो दा दिनैहाय जे बिथांमोना नैबे हाग्रामा सारखौ बिटिआर एकर्डनि जितु जोनोम सान फालिनाय बे जोनोम सान फालिनायखौ दासो मानो फालिदों दा बे खोथायाव जिहेतु दा हाग्रामा सारा जे फार्स्ट बिटिसि एकर्डनिफ्राय जे बहुद माने बिटिसिनि खामानि डेभेलपनि जितु खामानि नुनाय माने हाग्रामा सारानो मावजोबनाय 15 बोसोराव बिथाङा जेसेबां माने साब डिभिजनानो जा जिखुनु अफिस आदालत गासिबो जितु सिआइटि कलेज बायदिसिना गासिबो जितु मेडिकेल कलेज गासिबखौबो माने जोङो नुनाय मानि हाग्रामा सारानो मावनाय जेखैबो जिखुनु बिटिसिनि लामायानो जा लामा दालां गासिबो डेभेलपनि खामानि जों हाग्रामा सारखौनो जों नुबोदों मावनाय खिन्थु दा बेखौ लानानै बेहाय जे इउपिपिएल सरकारा 5 बोसोराव रायजोफ्रा नुबाय डेभेलपनि खामानि मा मावखो बेखौ रायजोफ्रा नुनानै दिनै हाग्रामा सारखौ बजबदों आरो हाग्रामा सारखौ सिबिक खालामदों हाग्रामा सारा जे बिटिआर एकर्डखौबो जे बिथाङा सनमान होनानै दिनैहाय क'क्राझाराव नैबे जानुवारिनि 27 थारिखआव बिथाङा बिटिआर एकर्डनि जोनोम सान फालिदों दा बेखौ नायोब्ला जोङो हाग्रामा सारनि गोसोखौ जों साननांगोन बे हाग्रामा सारा जे माबायदि माने अनसुला गोसोनि मानसि बेखौ जों साननांगोन आरो दा बेहाय जों नुबाय आङो इउपिपिएलआ 5 बोसोराव बिटिसिनि मोनसेबो माने जोनोम सान जों फालिनाय नुवाखै जिहेतु बिटिसि एकर्डआ 2003-10 याव फेब्रुवारियाव जादोंमोन ना गतिके बिथांमोना जे बेखौबो जे बिटिसिखौ जोंनो बिटिसिखौ नाङा होननानै डाइरेक्टलि नाकच खालामनानै बिथांमोना फालियाखै बिटिसिजों जोंहा माने लोब्बा गैया बेबायदि मोनसे फोरमायदों आरो दा जों बेखौसो नुहुरदों दा बेखौ सानोब्ला जोङो
इउपिपिएलनि लिडारफोरनाव बेसेबां माने सान्थौ दङ, बेसेबां मोजां सान्थौ दं, एकदम हदाय माने नेगेटिभ सान्थौखौसो लाबोनानै बिथांमोनहा खामानि मावनायखौ जों नुदों नै थांनाय 5 बोसोराव। दा मोनसेबो रायजोनि लुबैनाय बायदि खामानि मावाखै। हाग्रामा सारनि खायसे थाफानाय लिडारफोरखौ रायनानैनो फोजोबदों, रायनानैनो बिथांमोननि सरकारा 5 बोसोराव जोबलांजोबदों। मोजां खामानिनिथ' सिन्थाथ' बानायासैनो, बिथांमोना सानफ्रामबो रायलायनाय, मबाइलबो खावबानो नुयो, मबाइल सेरबानो नुयो जोङो माने सानफ्रामबो हाग्रामा महिलारिखौ रायनाय बा सोरबा हाग्रामानि जिथु आगोलनि बारग' EMफोरखौ रायनाय सोरखौबा, दा बेफोरबायदिखौ जों नुदों थांनाय 5 बोसोर थांनाय इउपिपिएलनि सरकाराव। दा होमबा डेभेलपनि खामानिखौ सोर मावखो, सोर मावदों, सोर मावाखै, जों बेयाव रायजोफ्रा निजेनो नुखानाय। खायसे IT सेलफ्रा, इउपिपिएलनि IT सेलफ्रा बुंनो थांदों जे माने दाखालि जितु रन्जन दैमारिनि जितु बख'नायनि खोथा हाग्रामा सारा बुंदों, बे एकर्ड गिना बुंबाय हाग्रामा सारा जे बेहाय बुंदों जे आं हानाय मानि आङो रन्जन दैमारिखौ बख'नो नाजागोन। बिथाङा बुंदों हागोन ना हाया आं ट्राइ खालामगोन, हायोबाथाय आं बख'गोन, बेखौ आं दा डाइरेक्ट बुंनो हाया। दा बेफोरबायदि मोनसे खोथाखौसो बुंदों हाग्रामा सारा। दा बेखौ लानानै खायसे इउपिपिएलनि IT सेलफ्रा मा बुंदों, बुंनायखौ नुदों जे जोङो माने एबार 5 बोसोराव हाग्रामा सारा जुदि रन्जन दैमारिखौ बख'नो हायाबा रायजो राजाया भट होनाङा होननानै खायसे इउपिपिएलनि IT सेलफ्रा बुंनो थांबाय दं बा बुंगासिनोखौ जों नुबाय दं, जों मबाइलनि माबायो ससियेल मिडियायाव। गतिके बेहाय हाग्रामा सारा जे बुङाखै आङो रन्जन दैमारिखौ बख'नो हायाबा आंनो भट होनाङा होननानै दिनै हाग्रामा सारा बुंनो थाङाखै। दा बिथाङा नाजागोनसो होनना बुंदों आरो बिथांनि नाजानाया 100% जायो। बिथाङा आंनि मथेबाबो बिथाङा नाजागोन आरो हागोनबो, आंखौ गोसो फरायनाय दं। बिथाङा जि खोथा बुङो, बिथाङा जानला मानला बुङा, बिथाङा गोथौवै साननानैसो बिथाङा जि खोथाखौ बुङो बेखौ बुंखायो आरो बे खोथाखौनो बिथाङा मावफुङो। दिनैसिम जोङो 15 बोसोराव BTC एकर्डनिफ्राय जों नुबोबाय बिथांनि मोनफ्रोमबो खोथाया फेलें जायाखै, आं बेखौ नुदों। गतिके हाग्रामा सारनि जितु दा खोथा होदों, बे खोथायाबो फेलें जाया होननानै आङो आंनि सान्थौजों आरो साननो हायो आं। दा बेहाय खायसे इउपिपिएलनि IT सेलफ्रा मा बुंनो थांबाय दं जे हाग्रामाखौ दस होनानै माने गावसोर गादियाव फैफिननाय, गावसोर नेक्स्ट इलेक्सनाव देरहाफिननाय, बेफोरबायदि खोथाखौ बुंनानै कालार फोनना होनानै माबा हाग्रामा सारखौ बेन खालामनायनि जों साननायखौ नुदों बिथांमोनखौ। दा बिथांमोना हदाय माने नांलाय खमलायखौसो लाबोयो। दा बिथांमोना बेखौसो साननांगौमोन जे BTR हाग्रामा सारा जे BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि खोथा बुंदों, जि दफाखौ जोंनो नांगौ बेखौ बिथाङा दफाखौ मावफुंनो नागिरदों। दा बे मावफुंनो नागिरनायखौ बिथांमोना साबायखर बावनांगौमोन बा दाखालि जोनोम सान फालिनायखौ साबायखर बावनांगौमोन जे बिथाङा जे जोंनि 5 बोसोराव जों मावनो हायैखौबो बिथाङा जे मावनो नागिरदों, बिराद मोजांनि बाथ्रा होननानै बिथांमोना साबायखर होनोसो नांगौमोन। दा दिनैहाय साबायखर होनो नागारै बिथांमोना मा खालामदों, हाग्रामा सारखौ हदाय माने बखिनोसो हमदों जे दिनै मानो BTR एकर्डआ मोजां नङाबा मानो फालिखो, मानो माखो, बेफोरबायदि होननानैसो बिथांमोना बखिनो आखायाव लालांबाय दं। दा एक्सुवेलि बिदि जानाङा। जायनो सरकाराव फैया मानो, जायनो सालायनायखौ मोजां सालायनायखौ नुदोंब्ला मोजांखौ मोजां बुंनांगौ, गाज्रिखौ गाज्रि बुंनांगौ। दा बे आरो जोंनि मथे। दा जोङो थांनाय 5 बोसोराव जोङो ओरैबायदि नुबाय इउपिपिएल सरकारखौ, माने इउपिपिएलनि खायसे लिडारफ्राल' धोनि जादों, रायजो राजानो थाइसेबो एख' बुस्थु होआखै। BTC सरकारनिफ्राय एख' होनायखौ नुवाखै। साख्रिनि बेलायावबो जों बिराद माने घटाला नुदों। साख्रिनि बेलायावबो एकदम फुरा लुथिनानै जानाय बेखौ नुदों।
दिनैहाय खायसे माने बिथांमोननि लिडारफोरनि न'आसो न' बिल्डिंआसो माने दावखोनायाव दावखोदों दिनैहाय गरिबफोरखौ बिथाङा नायस'नाखै बिनिफ्राय किसुमान माबा होदों मा होनो बल खेला माबा माबि बिजोंनो फोजोबलांदों आरो हाग्रामाखौ रायनायजोंनो फोजोबलांदों बे आरो एक्सुवेलि बिदि जानो नाङा आंनि मथे जोङो गासिबखौबो जायनो लिडारानो फैया मानो जोङो मोजाङै बिथांमोनखौ जों मेगनजों बा आसि दिन्थिना होनांगौ नैबे बुस्थुआ जायाखै नैबे बुस्थुआ ओरैसो जानांगौमोन ओरैसो माबानांगौमोन जे बिखौ आसि दिन्थिलायनानै होनांगौ आरो नांलाय खमलायाव फैयोबा जोंहा बिटिसिनि डेभेलपफ्रा जानाय नङा हदाय नांलायनायखौल' लाबोयोबा नेगेटिभखौल' हदाय जों सानबाय थायोबा हदाय साफा नों आं हमनानै ला सानैसल' लिडारा डेभेलप जानो नागिरोबा बियो एक्सुवेलि ग्रहन जग्य साननो गोनां माबा सानथाव नङा थारमाने ग्रहन जग्य माने सानथाव नङा बेखौ आं सानो आरो दा आं बेहायनो बेखिनि दिनैनि बे सुंद' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय जै बर' हारिनि जै